नुदों इउटुबार होनबा माबायदि हाग्रानि मैगं नागिरनाय मानि ब्लग बानायो रायजोफोर। नै मैखुन मोनदों आरो बेखौनो आसोला ब्लग बानायगासिनो दङ। हारसिंनो ओरै थांलाय ओरै थांलाय हाग्राफोरखौ लांदां खालामजोब्बाय। एसे फाग्ला मानसि बियो। ओरै साफा दुद्रायखांजोब्बाय बियो, नैबो एरसोखांजोब्बाय आरो नै दाबो एरसोबावबाय। नायलाय बबे हाग्रायाव एरसोदों। इउटुबार ना ब्लगार मानसिया उफाय गैया, बेबायदिनो ब्लग बानायाबा ना मा होनो नोंथां? हरना हरलाय, नाहरदोरा। नैरैबो नागिरफैबावदों ना ओरैबो हो बारसे माजों हरदों? होद नालाय। साला बोरायबाय बियो। मैखुनालाय मोनबाय मोननाया मोनद्राय नङा। नै बेयावबो दाबसे दङ आरो नै बेयावबो दाबसे दङ, नै बेबो मोनसे आरोबाव दाबसे दंबावो। दाबथाम जाबाय, जाबथाम जाबाय, जेबो गैया। ओमफ्राय जोंनाव दा नै बेबो दाबसेबाव। नैफ्राव साफा एरसे एरसे खाजोब्बाय आसोला इसिंफ्राव गासिबो। नै गोरलै गोरलै दंबावो बेफ्राव। नै बेफ्राव सब दंजोबो। ओइ नै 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 बेयावबो दंबावोमोन। नै नों बे एफा लांदांनिखौ नुवाखै? सिं सिंखौ नागिरजोब्बाय नोङो। नों गाफ्लेजोब्बायना जायगाखौनो। ओरैबो होलांखांबाय आसोला। नै हाग्रा लेमहोजोब्बाय, हनै हाग्राखौ बुलुंहैजोब्बाय रा। ओनै साफा बेफोरजों एरसो हैजोब्बाय बेसेबांबा हाग्रा गुदुआव। नै नायलाय बेसेबां गोथौजों ओंखारलांदों नै। हा दाबो थोआ ओमफ्राय। नोंनियालाय? हो इलाय नैयाव बेखौ नुवाखै नोङो? ए गाफ्लेला जोब्बाय। लांदांनिखौसो नुवा, सिंनिखौसो नुयो। सानै जाबाय, एरदो सासे। नै नायलाय बैयाव नायलाय, बैनिखौ नायलाय। ओइ ओरैना हरलाय, नों मा खालामदों? ब्लग बानायदों? मा ब्लग? What is blog? ओइ गाफ्रांगोन गाफ्रांगोन फाग्ला बुंजोबनायथ'। होनायसै बहाय नै। थुलाय थुलाय थुलाय। है थांसै। ओरै नाहरजोबलाय, ओरै साफा सिङाव दंजोबो बेयाव। ओहो बेखौ साफा दंजोबो सिङाव। ओरै नै साफा ओइलाय बे फोनायसो मुरायानो दंखायो। नैलै बारसिनला बायदि। आक्रमन। आक्रमन। नै बुंनासो जाखाबाय, खना जायगा जाला। माखुन। ओरै खिथु नाहरबावलाय ओमफ्राय। उनथिं। ओइलाय ओइथिं। उनथिं दं। साफा। ओरैबो दंजोबो नै। ओरैबो ओइथिं साफा दंजोबो। ओइ सिङाव हालदै सिङाव। फोनायसो नै। आंथ' जाखाया दा मोनायाव एम्बुलेन्स फैनायाथ'। मा जागोनलै? हो एम्बुलेन्स फैनांलायबा भिडिअ'ल' बानायखायो। ओमफ्राय मैखुन नागिरनाया ओरैबो दङ साफा, बिथिं खम एसेनो बोरायबाय आरो बिनिया। गैला थाजोब्बाय। खाजोबनो बेखौ खाजोबनो हायो नों नुदों बेसेबां बुरजा दं बेयाव, अयथासार दं। नों दहाय खानायफ्राव अनेक दं। ओमफ्राय बे हारसिं खानानै खाख'नो हायो आरो। रानसैलै ने? रानसै। ओइ थिखां हानालै। आस्ते आस्ते आस्ते। नै नायफैलाय खाथियाव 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 खाथियाव। हु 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 बानायनायसो ना मासो जाखो बेलाय? ओइ इदिटसो दां। रानथ'लालै। रानसै रानसै र'। होगोन हगारब्रा। नै आं लाजोबसै। बिदि नङा। आं जौ बांसिन थादों। र' बिदि नङा, नांगौबा रानाबो राना र' लटारि होगोन ना। बिदिबा ज' लांफिनसै। र' र' ओरैनो ओरै ओरैनो ओरै बे सिंजों जायनो बेयाव मोनसिगोन आरो जेखौ रानलायलायला। दे होमबार होमबार। औथिं नोंना आंना सिंजों। आंहा मोनला। आं मोनबाय, आं मोनबाय। दे, आं नोंखौ हमबाय, हमबाय आं नोंखौ हगार। ओइ, हगार, हगार।